थ' हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावनो दिनै गोबावनि गेजेराव मोनसे भिडिअ लाना खावब्ला ओंखारफैलायबाय। नोंथांमोनाथ' ड्रेसखौ नायना मिथिखादों आरोना दिनै बैसागु होमबा जों दा बैसागु मोसानो थांगासिनो आरोना। दा जों नै लोगो साथाम थांगासिनो मोनसे हाय हाय होनब्रा फाग्लाबो हाय हेपि बैसागु होनब्रा हेपि बैसागु लोगोफोर थांगासिनो नै मोसानो। होमबा लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ फुरा देखायलांगोन दिनै जोंना सेंग्रा सिख्लाफोरा मा मा खालामो। होमबा लोगोफोरा नायलांबाय था दा ससेनि उनाव भिडिअखौ खालामफिनसिगोन आरोना कन्टिनिउ लोगोफोर दा जोङो ज' जाना लाग्रोनि होमबा लोगोफोर थांबाय थानोसै सोलौ होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर नोंसिनिखै बैसागुआ माबोरै जादों नोंथांमोना एसे फोरमायना होदो। जोंनिखैबो माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर। नै इयाव सानै लोगो सन्देरबावबाय। नोंथां बैसागुआव माबायदि मोनदों नोंथांनि गोसोआ? मोजाङानो नोंथां माबोरै मोनदों गोसोआ? जोबोद गोजोननाय मोनदों। ससमाखौ हमना नायनो एसे हमनाय दे बार लायाखैलै हाजारसोल' लादों एसे ससमाखौ हमना नायनो आरोना लोगोफोर। वाव लोगोफोर माबोरै नुदों नोंथांमोना एसे फोरमायहरदो। दा जों लोगोफोर थांगासिनो नै इयो जोंनि गामि आरोना फ्राय इयो जोंनि गामि। जोंना दैब्र' बारिथारलै नै जायगायानो एकदम। थ' लोगोफोर जोङो डेस्टिनेसनाव मोनफैबाय दा इयाव रावबोआनो गैया आरोना ओइयावसो जमा जाना दंजोबो इस्रानावसो बैसागु मोसाग्राफ्रा फाग्लाफ्रा। ओमफ्राय दा जोङो नै डेस्टिनेसनाव लोगो माने फार्स्ट न'आव मोनफैबाय जोङो। ओमफ्राय जोंना बुन्दुआ दंना गैया एसे देखायनोसै नै बुन्दुफोर बोरो माथो दाबो ओंखाराखै? फंबाय बैसागुनि थाखाय माबोरै मोनदों गोसोआ? मोजां मोनदों ना? बोरो माथो मानसिफोरानो गैया दाबो? नै बियो बिराद मोजां बिबार गायना दोनदों आरोना नै गायाखै आरोना लोगोफोर बेयो पेपारनिसो ओरैनो स्टाइल खालामना दोनदों नै। गाहाय गामिनि गाहाय लिडारा मोनफैबाय आरोना सेंग्राफोरनि नै बिथाङा। दे नों आदाया माबाफोर होननो सानदों नामा बोसोर गोदाननि? हा बोसोर गोदानाव मोसानांगौ रंजानांगौ। आरो नै जोंहा आदा सासेबो मोनफैबावबाय। लोंखांनांगौ एसे बोसोर गोदाननि माबा मोनसे होनदोब्रा बयनिसिमबो। एक्सपिरियेन्स गैथ'आ होमबा? होमबा लोगोफोर आं मोसाग्रा सिख्लाफोरखौ एसे खोन्थाहैनि आरोना नै नोंथांमोना नायलांबाय था। मोसाग्रा लोगोफोरा ओइयावसो दंजोबो सिख्लाफोराबो ओइ नै लोगोफोर खोन्थाहैगासिनो आं नोंसिनो। इयावसो ज' दंजोबो नै लोगोफोर। हाय होन गासिबो खनसे। आरो इयाव सानैसो दंबावो नै बे गेमस्रिया लाजिदों जोंना जोंनि एरियानि गेमस्रि बिथाङा अबेबा खारबाय। जोंना लोगोफोर गरखा रेडिमेडबो गैया दासो नै जास्ट दामब्रबसिगोन आरोना जोंना मोसागोनावसो नै फाग्लाफ्रा एकदम गामियाव थाना रेडिबो खालामना दोननाय बिसोरो माबायदि मानसिलै बैसागुआव बिदि जायो फाग्लाफोर। बे गरखाखौ सोर दामगोन इमान गिदिर फाग्ला बायदि। दे थाब मारि। जि गिदिरखा आरोना गरखायाबो नै लोगोफोर फाग्लासो। बिलाइजोबखायो जोङो बैसागुआव जों गैयाबा बैसागुआनो गैला। दा नै जों लोगोफोर मोसानो नागिरबाय जों मोसानायखौ सुरु खालामजेनसिगोन नै इयाव गासिबो गथे रायजो राजाफ्रा मोसासिगोन। नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ। आदा माबा मोनसे होनगोन नामा बैसागुनि नामाव? बैसागुनि नामाव मोजां गोदान बोसोरावलाय मा होननो दा रंजानाय बोथोर रंजानो लुबैदों रंजानो नागिरदों दा बर्थमान। होमबा लोगोफोरा नायलांबाय दा मोसानो नागिरबाय आरोना बेयाव गासिबो। नोंथाङा माबायदि मोनदों बैसागु मोसानानै? हा मोनाखै? फाग्ला बायदि कमेन्ट होनाय बेलाय मोनाखै बे।
थ' लोगोफोर जोङो न'खरनै मोसाखांबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों एसे खोन्थादो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना लोगोफोर दा नै आं गय जागासिनो जोंना नै सिख्लाफ्रा सेंग्राफ्रा दावखोगासिनो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो शेयार खालामदो भिडिअखौ माबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय होनदो बुंदो बाय बाय होनदो बाय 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 अके बाय बाय लोगोफोर